10 টাকা দিন पानी lagi ना पानी आसि न लोगोफोरनि दायो आं थांनो ओंखारदों गुवाहाटीयाव माने आङो 2 months सिगाङाव बुंदोंमोन ना माने 2000 किल'मिटारनि लोगोफोर मोनसे राइड फैगासिनो होननानै थ' लोगोफोर बे राइडआ दिनैनिफ्राय स्टार्ट जानो थांगासिनो आरोना अके माने दायो लोगोफोर बिनि थाखायनो राइडनि थाखाय मोनसे बेग जायखौ बुङो सादोल बेग थ' बेखौनो लायनो थांगासिनो लोगोफोर थ' सादोल माने बाइकनि उनथि माने बरियाके बिथि फारसे जागोन आरोना माने बेयाव गेजेराव जनो हागोन आरो बाइकनि उनथि बिथि मोनसे माने सानै मानसिनि थाखाय बहुत बेस्ट आरोना माने जेबो बेग बानो थाखाय टें बेग सें बेग उनथि बेग बानो थाखाय जेबो दरखार गैया आरोना आरामसे बेखौ दोन बुरा इन्जय खालाम राइडखौ आरोना मानोना राइडआ मोनसे इन्जयसो नङा होनबा इन्जयनि थाखायसो राइड खालामनाय जायोना आरो बेयावनो आरो इन्जयआवनो आरो एसां गिदिर बेग बादोबा खस्थ' जायो आरो थ' बेनिखायनो सादोल बेगआ गोनांथिथार आंनि थाखाय थ' बेनिखायनो लोगोफोर दायो आं बेखौ लायनो थांगासिनो गुवाहाटीयाव अके थ' लोगोफोर सादोल बेग लायनायजों लोगोसे आं दायो हाबगोन कामाख्या टेम्पोलाव थ' बेजों लोगोसे आं मोननैसोबो खामानि दङ थ' गासैखौबो लोगोफोर जि हायो दिनैनि बे ब्लगाव लोगोफोर देखायनोसै आरोखि अके थ' लोगोफोर जायजों इन्टारेस्टेड दायबानो जाबाय थ' लोगोफोर स्टार्ट जासिगोन 2000 किल'मिटार आइ एम भेरि एक्साइटेड लोगोफोर येस माने 2000 दाखालिथ' जोंनिया 1000 जाबाय नङा होमबा थ' 2000 आं लोगो सानाखैमोन दे माने 1000 किल'मिटारनि उनाव बे बाइकखौ आङो फानगोन सानदोंमोन खिन्थु रेडि माय डार्लिं अके लोगोफोर दायो थांगासिनो बेयाव गुवाहाटी लेट्स गो लोगोफोर नै दायो सहैबाय कामाख्या टेम्पोल माने सहैनोसै आरो नै आगत देखादा थ' नैयाव माने जाय जाय खुलुमगौ नैफोराव माने फुजानि बुस्थुखौ लानांगौ आरोना नै फार्स्ट टाइम फैदोंमोन 2018 सोआव आरोना माने मोनसे एग्जाम दंमोन बे समाव आफा दंमोन आरोना थ' आफाजों आंजों आरो आब'जों फैदोंमोन बेफोर सेकेन्ड टाइम बा लोगोफोर नै दायो सहैबाय फाइनाल गेट इसोर नै दायो जों दिनैसै सेन्देल चप्पल इसोर लोगोफोर नै कामाख्या खुलुम सेकेन्ड टाइम लोगोफोर सोर फायनो मोनदो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर नैबेनो जाबाय माने बेयाव लाइन जायो आरो नै लोगोफोर नायनो लाइनखौ नाय बहुद लाइन हाबाबया गुदुं माथो गान हालां गुदुङा इदि बोरै भिउ दोङो सोर नेव दोङो लोगोफोर लायनानै लोगोफोर नै बेनो जाबाय बेक लुक मन्दिरनि थ' निजा फार्स्ट टाइम दिनै आं नै बिनिफ्राय मोजां भिउ नुयो फट'निफ्राय दा लोगोफोर नै नैबेनो जाबाय फेमास भिउ बे माबानि मन्दिरनि ना जेराव जोङो जिखि जाया केलेन्डारानो जा वर्ल्ड टुरिजिमानो जा जिखि जाया बुस्थुआवनो माने कामाख्या मन्दिरनि फट'आ नैबे फैयो आरोना नैबे भिउआव फैयो वाव दिस द वर्ल्ड एट्रेक्सन नट अनलि इन इन्डिया माने गुवाहाटीया मेनलि बुंनो थाङोबा आउट कान्ट्रियाव बिदिनि थाखायनो फेमास आरो ना माने कामाख्या टेम्पोलनि थाखाय माने हाइस्ट गुवाहाटी माने बेनो आरो ना कामाख्या फार्स्ट फैयो आरो ना जिखिजाया टुरिजिम माबानि भिडिअ'आव ओइ बेनो जाबाय मेन मन्दिर नै मेंनानैसो जादों मेंनानै लोगोफोर दायो जों बेयाव फैबाय ना ओमफ्राय फैनानै एसे नायबाय माने खुलुम नागिरदोंमोन खिन्थु लाइना बिराद गोलाव दिनै सम जाला थ' माला मोजां टाइम माने बेयाव फैनोबा मथा मथि 7-8 सफैखानांगोन होनबासो नोङो लाइनाव आरोना दा नों लाइन जादोंबा मथा मथि नोङो 3 घन्टासो नेनांगोन खोमा आरोना ओरैबायदि लाइन बारगोन ने बुरजाखा आरो गासै किल'मिटार जाला दायो जोङो जियानो जाया माने बिनिफ्राय ओंखारलांनानै सादोल जोंनिया मेना जाबाय सादोल बेगखौ बायनोसै बिनिफ्राय मोनसे आं फिसा खामानि लादोंमोन गोसोआव खिन्थु नोंथांमोनखौ खुंनाय जायाखै आं लोगोफोर दायो जों बे जायगानिफ्राय ओंखारलांनोसै माने बहुत खामानि दङ सादोल बेग बायनांगौ नङा होमबा आच्छा बे मा कामाख्या देवी की
Tolong dah jom ni, tanah kami kamu diri price ini live kok second time mana? Jangan bosan nang bay. Kau ni, hai hasbah. Sini, pilih video ni. Wow, macam mesti kesuku. Bosan nang, kena ni. Kita ingkan dan channel berku plan sih, ngomong. Tolong dah jom kami kani frame kerbai, frame ni, kerana ni isi mana barang nuah. Seluar na pakai lah isi laber na mana lang pro isi bikari perdongo, mana bibari per, to mana bibari per ni isi mana zahir lang na lane zaber na. Isi lalu berde, mana barang bukya, mana barang pun nulang kaya kesel bikari isi lane zaber na. Ji nulang isi kelang share na. Oh sebab orang dilan nonggang isi. Dikhe singra na biar ganggen, singra dengar mesti dengar ada mah puja ladu na. Mana ladu mana? Ni kita mitai mana ya? Singra mana? Okay. Dah jangan cendera lansi. Salah. Ini kamu mau kan? Dah setengah ni. Gwrbw zakhabai deh, nah? Gwrbw zakhabai. Panjang lagi, nah? Panjang asin, no? Deh. Doi jungu deh. Gwrbw zakhabai deh, ni gwrbw. Doi ke, ay bigang deh dikro. Doi mai mau wan dikro. Ang ni gwrbw ni bagor tu, helmilan bagor tu ni. Pagla sana ni, jadi kan ni, sebab thot lang masuk kan deh. Ni apa deh? Ay hulang, macam mana hulang? Dah yang mana berna? Toda yang tu ni, buat yang fix tenang kok. Is moto press, kones kurier na. To biolog per sikem red ni tak amun ya, saddle bag. Toda ini nagir finally berna. Mana isi kau mendeng, to mak kelakang si bunga sendiri. Kalau pernah, ani saddle bag. Ayo. Toda kiasan, dalam tu asan tidak ya? 100 tinter set है अपने 40,000 माना ही 40,000 ये kalau pernah bikin layak kayak iris munde tuh ang niklah ber nane mau tuh nasi nah ni beza bayi ni ZX ni berarti ni beza bayi ang ni jadi kisah ekiar na mana 1600 lah bayi muncul deh mana buri bikang no tanah musan dekan cer na tuh body comfortable tuh sekitar sini dah kayak mana jibu balik nang jibu sana nuar be mana sulit 45,000 na asuri dar na be onu 45,000 mana muntap set denga be mana set top box set kalau berbinca ini gear press motor press ada yes honest free yes kalau pernah Guwahati night life wow honest free dia to nih nonton kan ini motor press designer bike studio to nih तो ले लिया हमने सैडल देखो दो अभी जाएंगे विनिया बने बेचारे ऐसा गुदर बेग बना को मना उन्थी मानसिया बिसां तो बेगा एखम जाखायो आरोना बेगा बिरो गुदर बेग जाखायो खिथुदि 20 बारा जायो 20-30 जाखायो आरोना तो बिनिखाय हामानानै जाहाथे जेबो खस्थ' मोना बहुत लं राइड ना 10 days जागोन तो बिनिखायनो लानाय जाबाय आरो happy I'm happy let's go kalau pernah sang share na dari kami बहुत ना बिकना आयु बिकिन सेवा दिन भिडिअ आरो नेक्स्ट लोगो मोनसे आरो ना तो नेक्स्ट लोगोफोर राइड फैगासिनो राइड यस स्टार्ट ट्युन लोगोफोर नै मोनानि ओरैबायदि गरम गुवाहाटियाव हरबाबो बेसां दै लोंखाया बेसां दै लोङो आरो ना खुनु मथे गांखाया ओरैबायदि गरमखा नै जानाय सिग्नाल जोब्बाय कल आरो बेनो जाबाय गुवाहाटि सिटी लाइफ ओरैबायदि गरम नै तो नै दायो जों मोननोसै पान बाजार बिदि फैनोसै आरो ना तो नै दोंसेनि निम्बु पानि गरम